दिनै दतमा समस्थियाव फैदों हाग्रामा सारजों लोगोसे जोंनि सेन्ट्रेल BPF नि गासैबो दिनै माने बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लादों आरो नुबाय माने दतमा समस्थियाव BPF आ बिराद बुरजा भट मोनना देरहासिगोन हाजार हाजार रायजोआ बे हाबाफारियाव बाहागो लादों आङो मोनसे खोथा गोसोखांदों आरो लेक्चारावबो बुंबाय आङो जे UPPL नि जाय माने सुइजारलेन्डनि सिपआ माने दासिमबो गावनि टिकेटखौ डिक्लेयार होनो हायाखै बहाय इलेक्सन गेलेनो नागिरदों जोङो खोनादों सुइजारलेन्डनि सिपआ माने दतमाखौ पसन्द जाखोमादोंनो दतमानि रायजोआ बेखौ मालाबाबो गनाया दतमाया जाबाय बर'नि इन्टेलेक्चुयेलफ्रा जोनोम जानाय बड'फानि जायगा जाय पलिटिकेल पार्टिया बर'नि राजखान्थिखौ धंस खालामदों बर' जातिनि पावारखौ धंस खालामदों ब्रिटिशनि माने राजखान्थिनि गोहोखौ धंस खालामदों बेबायदि राजखान्थि हान्जानो दतमानि रायजोफ्रा भट होआ आरो बिसोरखौ रायजोफ्रा फैबाय थानाय 26 तारिखआव बिदाय होनो रेडि जाखाबाय आरो बिथांमोना फैबाय थानाय 26 तारिख सेप्तेम्बर खालि माने जोंनि BTC नि सेक्रेटारि अफिसखौ नागारनांसिगोन आरो उपाय गैला रायजोफ्रा बिसोरखौ गनायला आरो ट्रेक्टर पार्टियाव रावबो भट होला बिसोरखौ फोथायला नखर नखर साख्रि होनो हायासै गंसेबो भेन्सार स्कुलखौ बिसोरो सरकारि खालामनो हायासै लामा बानायनो हायासै दालां बानायनो हायासै माने कलेज मोनसेबो सरकारि खालामनो हायासै माने बिसोरो मावनाय उदाहरन जेबो गैया दाख्लै बावै साख्रि होबाय मानसिफ्रा गरिबफ्रा बोरमा मोसौ फाननासो फैसा होदोंमोन गावसिनि UPPL नि मानसिफ्रानो बुंगासिनो दङ दा बेबायदि अयथासार मानो फैसा जानांगौ गरिब गुन्द्रानिफ्राय साख्रिखौ होनायबा मानो फैसा जानांगौ दा बेबायदि फैसा लासै लानानैबो बिथांमोना जोंनि स्टुडेन्टफोरनि लाइमोनफोरनि भबिष्यतखौ लानानै खेला गेलेदों आरो साख्रिखौ होनो हायासै बिथांमोना होनोबो टाइम मोनासै मानो इसिबां लेट खालामनांगौ इलेक्शना डिक्लेयार जाबाय दाथ' गावसिनि सरकार गैला बै गथ'फोरनि माने भबिष्यतआ मा जानांगौ आङो प्रमद बर' बिथांनि लिडारफोरखौ खावलायदों नोंथांमोना गोरिब गुन्द्रा जोंनि स्टुडेन्ट जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जिखिनि फैसा लादों नोंथांमोनखौ आङो आखाइ खबजबनानै खुलुमदों नोंथांमोना बेबायदि गरिब गुन्द्रानि फैसाखौ जानाङा नोंथांमोना फैसाखौ घुरायनानै हो बेसेराफ्रा जोबोद खस्थ' खालामनानै सोलिनाय माने मोसौ बोरमा फाननानै गथायदों होनना खोनादों जों सोरखौबा जुदि नोंथांमोननि सोरबा लिडारा बेबायदि लादोंब्ला अन्नानै जाहाथे गरिब गुन्द्रानि फैसाखौ घुरायनानै होयो आरो नोंथांमोननि सरकार फैखाला नोंथांमोना रायजोफोरखौ बेबायदि थगायनायनिफ्राय गोजानाव थादो रायजोफ्रा नोंसोरखौ गनायला उदालगुरिनिफ्राय लानानै आप टु गसाइगावसिम BPF आ बिराद बुरजा भट मोननानै देरहागोन आरो दुर्गा फुजानि सिगां हाग्रामा महिलारि सारखौ जोङो सासे चिफ हिसाबै मोनफिननो हासिगोन आरो बर' रायजोफोरा बे खोथाखौ मोनथिनानै BTC नि गोबां माने गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो जोबोद रंजाखांदों आरो BPF आव माने लोब BPF नि मेल मिटिंआव माने बाहागो लानायखौ जों नुदों आरो 5 बोसोराव जिर' फेलार बिग फेलार एकेबारे जिर' फेलार मोनसेबो मोजां खामानि मावनायनि एग्जाम्पल गैया खालि लेखायावल' मावबाय खामानिखौ बिसोरो खुगाजोंल' मावबाय 5 बोसोराव परिबर्तननि गान गायै बिथांमोना सेस खालामबाय आरो जेबो मावनायासै मावनायनि जेबो एग्जाम्पल गैया आरो बेबायदिनो 5 बोसोर समखौ बिसोरो बारलांबाय BTR खौबो इमप्लिमेन्ट खालामनायासै एबार इलेक्शनाथ' BTC नि इलेक्शन ना एबार इलेक्शनाथ' BTR नि इलेक्शन नङा दा बेनिखायनो बिसोरखौ आं खावलायदो नोंथांमोना आरो बेबायदि राजखान्थि खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ बेबायदि जानला मोनला बुंग्रा मानसिखौ रायजोआ मोजां मोनालै बिसोरो गावसोरनि वेट गैया जानला मोनला बुंग्रा होननानैसो गावसोरखौ परिचय होना लादों बिसोरो खुनु लिडारशिपनि क्वालिटि गैयैखायनो माखासे समाव आनपार्लियामेन्टारि आनकनस्टिटिउसनेल जेखौ माने ससियेलि एक्सेप्टेड नङा बेबायदि सोदोबफोरखौ बाहायनानै बिसोरो जानला मोनला मानसिफोरखौ क्रिटिसाइज खालामो आरो बेबायदि मानसिफोरखौ रावबो मोजां मोना